बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मा फालिखो निश्चय नोंथांमोना मिथिगोन बे भिडिअनि गेजेरजों। तो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअ मोनसे लाइक शेयर आरो भिडिअखौ नायजोबखांनायनि उनाव मोनसे मोजां कमेन्ट हरगोन होननानै मिजिंथिबाय। आं जाबाय नरुन केरकाटारि, नोंथांमोना नायगासिनो दङ नरुन्स ब्लग्स इउट्युब चेनेल। नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउट्युब चेनेलनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोबावबाय। दानिया फैदो, मा फोरबो फालिदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बे भिडिअनि गेजेरजों जों मिथिना लानो। भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जोबजासिम नायखांनायनि उनाव कमेन्ट हरनो हागोन। आज जो है बोडोलैंड विश्वविद्यालय में जो बोडो लिटरेरी जो सिंपोजियम चल रही थी, जो वर्कशॉप चल रही थी, उसका समापन हम करने जा रहे हैं। और इसमें हमने जो 5 बोडो साहित्य विजेता थे, साहित्य अकादमी के विजेता थे, उनको सम्मानित किया है। और बच्चों ने 2 दिन बोडो साहित्य के बारे में, बोडो कल्चर, बोडो की क्या धार्मिक भावनाएं हैं, बोडो के क्या क्या कला हैं, इस सब का प्रदर्शन किया, आपस में विचार विमर्श किया और काफी सौहार्दपूर्ण वातावरण में, काफी पीसफुल इन्वायरमेंट में ये सारे के सारे कार्यक्रम संपन्न हुए। और इसके लिए मैं शिक्षकों को, बच्चों को और आप सभी को, मीडिया कर्मी को बहुत बहुत बधाई देता हूँ। और अब थोड़े ही दिनों में बच्चों के एग्जाम भी आने वाले हैं, तो अब बच्चों को मैंने कहा है कि थोड़ा वो एग्जाम पर भी ध्यान दें और साथ ही साथ जो आर्टिफिशियल इंटेलिजेंस है उसको पढ़ना चालू करें, क्योंकि आने वाले जो 5 साल हैं वो आर्टिफिशियल इंटेलिजेंस और मशीन लर्निंग लैंग्वेज पर ही होंगे। इवन हमारे साहित्यकारों को भी बहुत बड़ा चैलेंज है कि हम किस तरह से आर्टिफिशियल इंटेलिजेंस में अपने बोडो के जो बोडो क्षेत्र के जितने भी हमारे पॉजिटिव पॉइंट्स हैं उनको कैसे हाईलाइट करें, कैसे हमारे साहित्य को ऊंचा उठा सके और कैसे बोडो की प्रगति के बारे में विश्व को बता सके। तो आर्टिफिशियल इंटेलिजेंस का इसके लिए हमें सदुपयोग करना है। जिनको नहीं आता है उनको इसका उपयोग सीखना है। मशीन लर्निंग में हमारे को जाना पड़ेगा। इसलिए बच्चों को मैंने ये आगाह किया है कि कोर्स वर्क के साथ साथ अपनी डिग्री के जो भी उनका विषय है उसके साथ साथ आर्टिफिशियल इंटेलिजेंस और किस तरह से ये डिजिटल अरेस्ट वगैरह होता है ये भी पढ़ें, ताकि शांति से अपने जो है समय अपने जो जिंदगी है वो गुजार सके, इस क्षेत्र को उन्नत बना सके, खुद को उन्नत बना सके, अपने पेरेंट्स का नाम ऊंचा कर सके। धन्यवाद। गिबियावनो गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम जे जोंनि नैबे फालिबाय थानाय मोनसे जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फैनानै जे नोंसोर मिडियानि थ्रुयै खबर जानांगौ बेनि थाखाय गोजोननाय थाग्रोबाय आरो। मैयानिफ्रायनो जोङो जोंनि नैबे 16 नभेम्बर 16 नभेम्बर जाय 16 नभेम्बरा जोंनि बर' राव सान आरो बियो एखे समावनो बियो मा जोंनि बर' साहित्य सभा, बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान, बे मोननैजों ज' लोगो लानानै जोङो 16 नभेम्बरखौ बर' राव सान होननानै जों फालियो। आरो एखे समावनो जोंना मा दंबावो, जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव बर' लिटारेरि ससाइटि होननाय मोनसे दं, ब'सलिस, माने बर' स्टुडेन्ट थुनलाइ आफाद जोंहा मोनसे दङ आरो बे फैयै फैयै दिनैनि दिनाव बियो 26 बोसोर माने 22 बोसोराव आगान होफैबाय, माने अलरेडि 25 बोसोरखौ कमप्लिट खालामबाय आरो। दा बियो कमप्लिट, जों बेखौ मिथिगौ 25 बोसोर बारनाय लोगो लोगो मोनसे दुनियाव मोनसे सोलिनाय मोनसे दङ जोंहा सिलभार जुबिलि होननाय, बे रुपाथि नोगोर, रुपाथि मायथाइखौ जोङो बेजों लोगोसे जों दिनै फालिदों। मोनसे जाहैबाय बर' राव सान आरो मोनसे जाहैबाय बर' थुनलाइ आफाद जोनोम साननि दिन, आरोबाव नैबे मोनथाम आरो रुपाथि मायथाइ जों जयै बेखौ फालिनाय जादों। साननैनि प्रग्राम लानानै मैया सानसे थांबाय 16 नभेम्बराव, दिनै माखासे बादायनायनि गेजेरजों माखासे प्रग्रामा जोबलांबाय आरो माखासे सेमिनारबो जाना थांखांबाय आरो दिनै दा फैयै मोनसे क्लजिं सेरेमनि, बे जाहैबाय अपेन सेसन, बे जागासिनो दं। दा जों गासिबो जिनिसखौ नायबोयोबा आराम्भनिफ्राय मैयानिफ्राय ओरैबायदि मोनसे मोजां मोनसे समायना मोनसे कालारफुल माखासे प्रग्रामजों मोनसेनि उनाव मोनसे जोबलांबाय। आरो बे प्रग्रामाव जोङो
माखासे एफिलिएटेड कलेजेसफोरखौ जों मोननो हादों जोंनि खावलायनाय बादियै इनभाइटेसन बादियै बिथांमोना आवगायबोनानै जोंखौ हेफाजाब होफैदों बेखौ जाफुंसार होनायाव आरो बियो एक्सुअलि सानना नायोबा एफिलिएटेड कलेजनि साथ्रफोरा बयबो ज' फैलायलायनानै जुदि बाव जइन खालामफैयोब्ला जोङो मोनसे बिराद मोजां डिसकासननि गेजेरजों माखासे बादायलायनायनि गेजेरजों जों माखासे क्रिएटिभिटि माखासे खामानिखौ लानो हायो बा जाफुंसार होनो हायो थुनलाइयाव बर' राव आरो थुनलाइयाव जोङो कन्ट्रिबिउट खालामनो हायो आरो माखासे क्रिएटिभिटि खालामनायनि गेजेरजों जोङो कन्ट्रिबिउसनखौ होनो हायो। नोंथाङा बे इउनिभार्सिटिनि सासे रेजिस्टार महरै बे सिगाङाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोबां बेले बेजे जेंनाया सोमजिबाय थादोंमोन आथिखालाव नोंथांमोना गोदान भाइस चेन्सेलरखौ मोननो हाबाय दायो मुलुगसोलोंसालिनि थासारिया माबायदि दा बुंनो थाङोब्ला आगोलावबो सेरखम बायदि एथ'ग्राब मोनसे क्रिटिकेल माबायाव थांद्रायाखै बे फिसा फिसौ माखासे प्रब्लेमखौ लालायनानै माखासे मिसआन्डारस्टेन्डिं जानायाव माखासेफ्रा जेनेबा स्पेसियेलि मोनसे इउनिभार्सिटिया एग्जाम ब्रान्चआ थिग थाब्लानो गासिबो जिनिसा थिग जालांजोबो दा एग्जाम ब्रान्चआव माखासे जिनिसा सालायनायाव एसे दिगदार जादोंमोन बेयो दा कमप्लिटलि जोङो दस्रा सासे इफिसियेन्ट मानसिखौ दोननायनि गेजेरजों एग्जाम ब्रान्चनिफ्राय प्रब्लेमा सल्भ जाबाय दा मोजाङै मोजां थांगासिनो दङ आरो दानि गोदान भिसि जोंना प्रफेसर बिएल हुजा फैनानै बिथाङा जेखिनि मावनांगौ गावनि मावनांगौखिनिखौ मावगासिनो दङ जोङो गावजों गाव कपारेसननि गेजेरजों मिउचुवेल आन्डारस्टेन्डिंनि गेजेरजों जों जेसे हागौ एसे मावलांनो सेस्था खालामगोन फैबाय थानाय दिनाव दासिम बेबायदि सोरखम बायदि प्रब्लेम जों फेस खालामनाय जायाखै बाथ्रायाव आथिखालाव जोबोद गोनांथार जाना फैबाय गुबुन इउनिभार्सिटिनि जिथु कम्पारिजन माबायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिया दायो बेसेबां क्वालिटि इडुकेसनावथ' खुनु कमप्रमाइज थानो नांखाया जोंनि इउनिभार्सिटियाबो क्वालिटि इडुकेसननि बेलायाव जों खुनु पटेबो जों खुनु माबायै कमप्रमाइज खालामनाय नङा जेसे हागौ एसे एडमिनिस्ट्रेसन साइडनिफ्राय एकाडेमिक साइडआव जों नायगोन हागौ मानि मोजाङै मोजां क्वालिटि इडुकेसनखौ होनायखौ जोङो जाफुंसार होनो थाखाय बेराफारफ्रोमनिफ्रायबो जिखिनि बिजार लानांगौ जिबायदि खामानि मावनांगौ बे मथे मावनानै जोङो आवगायलांगोन आरो क्वालिटि इडुकेसनखौ जोङो बयनोबो होगोन आरो साथ्रफ्रा जाहाथे बेखौ मोजाङै मोजां मोननो हायो बेखौ जोङो निजाखौ लागोन आरो गिबियावनो नोंथांमोननिसिम खुलुमनाय थाबाय थारैनो आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनब्ला नैबे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव आङो 2001आव फरायफैदों 2003आव ओंखारलांदोंमोन दा बे हिसाबै दिनै जे आंखौ नैबे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि आरो बर' थुनलाइ आफाद सानजों लोब्बा लाखिना जाफुंनाय जुथुमा बेहाय लेंहरदों बेनि थाखाय आं गिबियावनो जोबोद साबायखर होयो फैनो लुबैगासिनोमोन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सासे फरायसा हिसाबै बे मुलुगसोलोंसालिनिफ्रायनो आङो गोबांखिनि अननाय सनमान मोनलांदों बे समावनो जोंखौ फोरोंगिरि बिथांमोना प्रफेसार इन्दिरा बर' मनरन्जन लाहारि सार बिजिरगिरि सार आरो बानेस्वर सार बिथांमोना जोबोद अननानै जोबोद जोथोनजों जोंखौ फोरोंनानै दिनै बेसेबां गंसे कलेजनि फोरोंगिरि जानो हानाय मासियाव लाबोदों बेनि थाखाय बिथांमोनखौबो आं साबायखर होयो आरो थुनलाइया जाहैबाय मानसि जिउनि बा सुबुं जिउनि समाजनि मोनसे आयदा आंनि नोजोराव जोंनि समाजाव जाखिनि जाथाय बा जाखिनि जोंहा बुंनो गोनां दं बेफोर बाथ्राखौनो आं थुनलाइनि गेजेरजों बुंलांनो नाजादों मानो होनबा थुनलाइनि गेजेरजों बुङाब्ला जोंनि बुंनांगौ गाराङा रावनिबो सिगाङाव बा सेराव सहैनाय नङा बेखायनो आं खावलायो जोंनि नैबे मुलुगसोलोंसालिया मोनसे थुनलाइनि फोथार गोबां बेहाय थुनलाइगिरि सार मेडाम फरायसाफोर दं बिथांमोना इयुनाव आरोबाव जाहाथे लिरनायाव आरो थुनलाइ सिबिनायाव दावगाबोयो आं बेखौनो आसा फारियो गिबियावनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' थुनलाइयारि गौथुम बिथांमोननिसिम आं साबायखर बावो लोगोसे जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सार मेडाम बयनिसिमबो गिबियावनो साबायखर बावो मानो होनना बुङोब्ला 16 नभेम्बर 10 नभेम्बरनि जा बर' थुनलाइ सान बेवहाय आगोलावबो जों इउनिभार्सिटियाव गोबां बेबायदि 16 नभेम्बरनि प्रग्रामफोर खुंबोदों बा बाहागो लाबोदों नाथाय गोबां बोसोर गेपनि उनाव दा बेवहाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जा नुजाफैबाय बेवहाय माने स्टुडेन्टसफोरनि माखासे बादायनाय हाबाफारि आरियाव बाहागो लानाय बेफोरखौ नुनो मोनदों थ' बिथांमोना बेवहाय आंखौ सासे साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि महरै जा बरायनो लाबोबाय बा लेंनानै लाबोबाय बेनि थाखाय आं गोजोननाय मोनदों लोगोसे जोंनि बे इउनिभार्सिटिनि जा
निखि थासारि बा माबायदि जादों जोंनि इउनिभारसिटिनि थासारिफ्रा दा स्टुडेन्टफोरनि बेखौ आं नुनानै माने जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला प्रग्रामफोरखौ आगोलाव जेब्ला जोङो प्रग्राम आरि खुङो माखासे माने लाइक स्टुडेन्टसफ्रा माने जोंफोर बाहेरायाव थायो सोरबाया माने प्रग्रामफ्राव बाहागो लायालासे जास्ट माने लामा सामायाव गिदिंलाबायनाय आरिनाय खिन्थु दा नुनो मोनदोंखि माखासे बेवहाय फरायसालिमाफोरनि स्टुडेन्टसफोरबो दङ जायनिखि मोजाङैनो बेवहाय माने दिदोमै थानानै जोंनि बे हाबाफारिखौ खोनासंदों बाहागो लादों बेनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों 10 नभेम्बर जारिमिनारि बर' थुनलाइ सान बे गोथार साननि लोब्बायै जिहेतु बाबेनलांब्लाबो दिनै थुनलाइनि सायावनो नोंथांनाव बे सोंथिखौ आङो सोंनो सानो जे बर' थुनलाइखौ आथिखालाव बेसेबां जौगादों होननानै सानो नोंथाङा सासे साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि बर' थुनलाइखौ बेसेबां जौगादों होननानै बुंनो थाङोब्ला गोबाङानो बुंनो हागौखि जोंनि बर' थुनलाइया माने एसे माने बारा जौगायाखै होननानै गोबाङा बुंनो हागौ नाथाय आंनि नोजोराव जोंनि बर' थुनलाइया माने गोबां जौगाबाय मानो होनना बुङोब्ला दा साहित्य एकाडेमि बायदि बान्था जायखौनिखि जोङो मोनसे नेसनेल लेभेलनि एवार्ड होननानै मोनथियो बेखौ मोनफ्रोम रावनि थाखायनो होनाय जायो थ' माने बे साहित्य एकाडेमि बायदि बान्थानि थाखाय गोदोफोर जोंनिया बिजाब लिरगिरि बिथांमोननि आंखालमोन लाइमोनानो होन बा जोंनिख्रुइ सिनियर सार मेडाम बिथांमोनानो होन थ' दायो माने जोंनि लाइमोनफोरनि गेजेरावबो बा जोंनि सार मेडाममोननि खोथाखौथ' आं बुंला मानो होनबा बिथांमोन गोबां लिरगिरि दङ जोंनि गेजेराव सार मेडाममोन थ' लाइमोन लिरगिरिफोराबो माने गोबां ओंखारबाय जोंनि गेजेराव सुंद' सल' जा खन्थाइ जा रायथाइ जा सल'मा लिरगिरिबो दा माने समाव गोबां ओंखारबाय बेनिखायनो आं बुंनो सानगोनदि जोंनि बर' थुनलाइनि गेजेराव माने जिहेतु माने गोबां लिरगिरिफोर ओंखारबाय आरो बेनि गेजेरजों गोबां बिजाबफोरबो साफायबाय थ' आंनि नोजोराव माने बर' थुनलाइया जेसेबां नांगौ बेसेबांनो हायाखैबाबो एटलिस्ट माने जौगानायनि जांख्लायाव दा फैबाय जौगानायनि जांख्लानि गोनां बाथ्राखौ नोंथाङा बुंथिदों खिन्थु गुबुन फारसेथिं नुनो मोनगासिनो दं जे बानाननि जेंना दिनैसिम गोबांथार साहित्य अकादेमि बान्थाखौ मोननो हाबाय दिनै नोंथांनि सारियावनो गुबुन सासे साहित्य अकादेमि बान्था मोननानै दं दिनै बानाननि जेंनाखौ दिनै जों मानो होस्रांनो हायाखै थारैनो गुबै जाहोन नामा एक्सुअलि जोंनि बर' रावाव माने बानाननि जेंना होननानै बुङोब्ला बेनि मेन जानाखि प्रब्लेम बेखौ आं बेखौनो सानोदि माने जोंनिया बर'आव खुब माने बर' भाषाखौ माने फरायग्रा लिरग्रा प्लास जोंनिया एक्सपार्टनि खुब खम बेनि थाखायनो जेनेबा जों माने माबा मोनसे आयदाखौ जोङो जेब्ला गोसो होनानै सोलोंनो नागिरो रावनि गेजेरजों थ' माने जोंनिया जिहेतु एक्सपार्टफ्रा बिनि बुंनाया बेलेग जायो खायफानिया बिनि बुंनाया बेलेग जायो थ' बेवहाय माने सम सम जोंनि बुंथिफ्रा गोरोबलाया बेनि थाखायनो खायसे माने बानानफ्रा खायसेनि बादिबा लाइक गोलावि गुसुङि बेवहाय बेफोरावहाय बा इय बेफोरावहाय गोबां माने सोरबाया इयखौ बाहायो सोरबाया गुसुङिखौ बाहायो ओमफ्राय जों सानोखि माने ग्रामाटिकेलखौ बांसिन नायबाय थायोब्ला जों माने लेंगुवेजखौ बारा गोजौसिम लांनो हानाय नङा खोमा साननानै जों माने जिहेतु जों गावसोरखौनो माने एसे डेभलपिं होननानै सानो नालाय भाषाखौ लानानै थ' बेनिखायनो आं सानोखि माने जों जेब्लानोखि फिसा फिसा गोरोन्थिफोरखौ नायबाय थागोन होनब्लानिया माने जोङो हयथ' गोजौआव थांनो एसे आगानसे फावसायनो हागौ बेफोरबायदि साननाय निस्सय गिनाय दङ जोंनि सार मेडाममोन बा जोंनि गेजेरावबो बे मोनसे गिनाय दङ बेनिखायनो हयथ' बानानफोरनि जानाखि जेंना बेफोरखौ माने एसे माने नोजोराव गोग्लैदोंबाबो बेखौ खुब खम नोजोर होनाय जादों बिदि होननानै आं सानो बेनि थाखायनो बेफोर जेंनाया माने दङ होननानै सानो आरो बेखौ एक्सुअलि आङो सानोखि दाथ' बर' थुनलाइ आफादा बेखौबो मोनसे दायथ' लाबाय नायबायखि माखासे माने एक्सपार्टसफोर लिंनानै जथुम खुंनाय जायो बेवहाय माने माबे बानानफोरखौ जों फिक्स खालामगोन माखौ बाहायगोन बेखौ माने अफिसियेलि फिक्स खालामनानै लानाय जायो बेनिखायनो बिथांमोना जा अफिसियेल टार्म्सफोरखौ फिक्स खालामगोन सावरायनायनि गेजेरजों बेखौ गांसे बुक महरै फोसावनानै बे बुकखौनो जों जुदि बयबो फल' खालामोब्ला बानाननि जेंनाया जोबगोन होननानै आं सानो बानननि जेंनायाथ' जों जिथु दा लिरनाय महराव नुदों माने जोंनि बे दैखं खुलानि माने बानन खान्थिया जों एक्सुअलि जोंनि जिथु ग्रामाराव माने बानन खान्थि दं जों बेखौ बांसिन जों माने फल' खालामदों खिन्थु खायफा खायफा ओनसोलाव जोङो नुदों बिनि एसे एनै माने उल्थाखौ जों नुनो मोनदों आरो बेजों लोगोसे जोंनि सबसानिख्रुइ माने बयनिख्रुइबो दुखुनांथाव बुंनांगौ बाथ्राया जाहैदों मा ससियेल मिडियाफोराव जों दा बर' रावखौ जाबादि बाननजों लिरो बिसेसकरि माने रमान स्क्रिप्टजों जों जा बानन लिरो बे बाननफोरा नाथाय जोंनि बर' रावखौ इन फिउचार दानि जेनेरेसनाव जों नुनो मोनबाय
माने माखौबा सर्ट फर्माव लिरो माखौबा गोजोन JWN गोजोन जानांगौ बेखौ माने बोरैबा माबाजों लिरो खाम बानना जानांगौ KHAM खाम जानांगौ खिन्थु KAM काम जों बेखौ जोंनियावहाय जों जेरै के उच्चारण खालामनो हायो बिथिंनि माने दानि जोलैनि गथ'फोरा के उच्चारण बानायनो तान मोनो ओंखायनो केखौ ख उच्चारण बानायो KAM खाम जालायबाय बिसोरना ओरैबायदि बेखौथ' जों आं सासे बेक्ति हिसाबै मा बुंनो जोंहा गोबां अनुष्ठान दं गोबां जोंनि गौथुम दङ बर' थुनलाइ आफाद दं बर' फरायसा आफाद दं बर' आइजो अनसाय आफाद दं बेबादिनो जोंहा गावबा गाव ओनसोलावबो गोबां आफादफोर दं जों बेखौ सिरियासलि लानांगौ जोंनि रावा बबे लामाजों थांगासिनो दङ बानन खान्थिनि थाखायनो जों बबे बिथिङाव जोंनि रावखौ लांगासिनो दं बेखौ जों दिनै उपलब्धि खालामनाया गाहाम बेखौ दानो जुदि जों सुस्रांना लानो हायाब्ला उननि जेनेरेसन माखासेया जोबोद मोनसे माने जेंनायाव गोलैगोन आरो जोंनि गेजेराव बर' मिडियामजों फरायनाय गथ'फोरनि बाथ्राखौ आं बुंनो थाङा खिन्थु गुबुन गुबुन मिडियामाव फरायनाय निस्सय गथ'फोर दङ इंराजि मिडियाम दं हिन्दी मिडियामाव दं असमिया मिडियामाव दं बिसोरथ' आरो बर' बानान खान्थिखौ सोलोङाखै बेखायनो दानि ससियेल मिडियायाव जिब्लाक ओंखारदों बेखौनो थार होननानै लागोन मोनसे समाव होमब्ला जोंनि रावा बेथिंबो गोबां जेंनायाव गोग्लैगोन होननानै आं सानो जोबोद गोजोननाय बाथ्रा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बर' थुनलाइयारि गौथुमनि दिनैनि बे 19थि जे सान मा होनो बे नभेम्बर दाननि बे 19 सानाव बिथांमोना बेहाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिया जादों 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जे 73थि गायसननाय सान बेजों लोब्बा लाखिनानै दिनै बिथांमोननि बेहाय रुफाथि सान फालिथाय आरो बे रुफाथि सान फालिथायनि गेवलां मेलाव आंखौ आलासि महरै लेंहरदों आं गोजोननाय मोनदों बिथांमोननि बायदि बायदि हाबाफारिखौ आं एसे नुफैदों दिनै फैनानै खुब डिसिप्लिनै मोजाङै बिथांमोना लानाय हाबाफारि मथैनो बेखौ मावफुंदों मोजां मोनदों आरो आं दिनै बेहाय आलासि महरै लेंहर जानायनि जाहोनानो जाबाय जोंनि दैखंखुलानि माखासे गोजाम थुनलाइयारि जारिमिन आरो हारिमुनि जारिमिन धोरोम समाजनि जारिमिननि सायाव फंनैसो बिबुंथि लाखिनो बिथांमोना खावलायदों आरो बेखौनो दिनै बिथांमोननि गेजेराव फैनानै आं बुंफैनो मोननायाव गमामायै जोबोद गोजोननाय मोनदों गवालपारा जिल्ला दैखंखुला होनो जोङो दैखंखुला बुरलुंबुथुर दैमानि खोला फारसेनि बिखुं बेखौनो दिखुंखुला होननानै बुङो आरो बे दिखुंखुलायाव बर' थुनलाइनि जारिमिना बुंनो थाङोब्ला बेहायनो गिबिसिन बर'नि जिथु गिबि माने बर' रावजों लिरजेननाय बिजाब बर'नि फिसा आयेन बिजाब बे बिजाबखौ हाब्राखात बर' सनमिलनिया सेबखांनानै दिहुनदोंमोन 1915 मायथाइयाव आरो बेनो दिनैसिम बर'फोरनि मा होनो बर' रावजों लिरनाय बिजाब माने नागिरना दिहुनना मोननाय एबा संदाननानै मोननाय बेनो गिबिसिन बिजाब आरो बे बिजाबाव बे गांसे जोंनि हाब्राखात बर' सनमिलनिनि सोरजिनाय मोनसे गिबिसिन बिजाब जेराव जोंनि दैखंखुलानि सुबुंफ्रा गुलाय गुजाय जानानै थानाय बर' हारिनि जा सेरखाय बेरखाय जानानै थानाय बेखौ मोनसे सोद्रोम समाज दानो थाखाय माखासे आयेन खान्थिनि गेजेरजों समाजखौ बोनथुमनानै मोनसे सोद्रोम समाज दानो थाखाय बेहाय माखासे आयेननि बाथ्रा लिरनाय दङ बेहाय गोग्लैसोना थानाय बर' हारिखौ सोलोंथाइनि बिथिङाव जौगाहोनो थाखाय माखासे थुलुंगा होनानै लिरनाय दफाफोर बेहाय दङ जेरावनोखि बेयाव मोनसे रांनि थुबिल रायजोनि मददजों बानायनानै सोरबाफोर गथ'आ जुदि गामिनि स्कुलखौ पास जानानै गोजानाव फरायनो थांनो राहा गैया न'खरा हावरिया बेबायदि फरायसाफोरखौबो मा होनो बे थुबिलनि रांजोंनो फरायहोनायनि बाथ्रा बेहाय लिरनाय दङ बेनि लोगोसे सोरबाफोर जुदि बिजाब लिरोबा साफायनो हायाखै
नाथाय बे थुबिलनि रांजों बेखौ साफायनानै जोङो थुलुंगा होनो हायोबा जोंनि गेजेराव गोबां बर'जों लिरनाय थुनलाइ सोरजिजागोन होननानै बे बिजाबाव लिरनाय दं। गोनां बाथ्राखौ आं नोंथांनाव सोंनो सानदों जे नोंथाङा सासे थुनलाइगिरि हिसाबै बे बाथ्राखौ जोबोरैनो मिथिखागौ जे क'क्राझार आरो गवालपारा जायखौ बाथ्रा रायज्लायनो प्रनाउन्सियेसना आलादा गुबुन जायो आरो लिरनायावबो दायो गुबुन गुबुन थांगासिनो दङ मा बुंनो सानो? बेयावहाय बुंनांगौआ ओरैबादि जे दानि जोंनि जिथु लिरनायनि माने स्टेन्डार्ड लेंगुवेज बे स्टेन्डार्ड लेंगुवेजआ जाबाय क'क्राझार अर्थात जोंनि उत्तरपारनि माने भाषाखौ लानानै बिसेस करि क'क्राझार जिल्लानि माने बर' रावखौ लानानै जों स्टेन्डार्ड राव हिसाबै बेखौ लिरदों। दा जोंनि दैखुंखुलानि जिखिनि बर' राव बे बर' रावा माने आलदा मोनसे बानन खान्थिजों लिरनाय गोदोनिफ्रायनो दङ। बेनि प्रनाउन्सियेसनाबो आलादा। अबयसे जों बे बाथ्राखौ बुंनो हायो जे जोंनि गिबिसिन सोरजिजानाय जेब्ला बिजाबफोर जेरै बिबार लाइसिनि लिरनायनि बानन खान्थियाबो दानि जिथु जोंनि बर'नि बानन खान्थि बे नङामोन। गोदो जों जेरैबायदि दासिमबो गुसुं उ महरखौ जों बांद्राय बाहायो जेरै गुसु गुसुं उ महर आरो गुसुं मु महर बेखौ बेबादि बानन खान्थिनिनो गोदोनि बिजाबफोरा लिरजानाय जों नुनो मोनदों। हाथरखि हालायावबो जों बेखौनो नुनो मोनदों 1942नि जिथु हाथरखि हाला ओमफ्राय मानाव गेदेमा बिथां रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्मनि 1923आव सेबखांजानाय जि खन्थाइ मेथाइ बिजाब बे खन्थाइ मेथाइ बिजाबनि सोदोबफोरावबो जों बेफोर बानन खान्थिखौनो नुनो मोनदों। थारैनो नोंथांनि बुंनाय बायदिब्ला दायो बबेया सैथो जाखो बबेया असैथो जाखो? सैथोनि बाथ्रा गैया। बे बर'नि गेजेरावल' नङा मोनफ्रोम माने जौगानाय माने राव थुनलाइनि माने रावा बे मोनसे स्टेन्डार्ड लेंगुवेज मोनसे लाखानांगौ। जेरै जोंनि असमिया रावनि स्टेन्डार्ड लेंगुवेजआ जोंनि आपार आसामनि रावखौ लानाय जादों। बिसेसकरि शिबसागर जिल्लानि रावखौ लानाय जादों आरो बाखिया गावबा गाव जिल्ला ओनसोलनि डाइलेक्ट महरै बियो बेफोर मा होनो बेखौ बिसोरनि अभिधानफोराव बिसोरनि डिक्सनारिफोराव बेफोर सोदोबखौ लाफादेरनानै बिथांमोननि जिथु सोदोब बिहुं बे बिहुंखौ फाबांनानै मोनसे धनि राव हिसाबै बानायना लायो। जोंनि बर'आवबो बे खुनु प्रब्लेम गैया। जोङो स्टेन्डार्ड लेंगुवेज हिसाबै जों दिनै क'क्राझार एलेकानि रावखौ जों आजावदों बेहाय बुंनांगौ गैया। नाथाय बेबो साननाय दङ जे क'क्राझार ओनसोलनि बा क'क्राझार जिल्लानि आन्दारनि सिङाव थानाय जिखिनि बर'फोर दिनै खायफाया बुंनो सानदों बेयो माने गवालपारिया राव होननानै बुंदों। ओमफ्राय जोंनि दैखुंखुलानि जिथु राव बे रावखौ माग्रा राव होननानै बुंनो लादों। थिग बेबादिनो जोंनि मा होनो बेखौ ओजों सानजानि बर'फोरनि रावखौ मा होनो सानजारि राव होननानै बुंनो लादों। बेहाय बुंनांगौनि जेबो बाथ्रा फैया। नाथाय जोंहा गोबां बेबादि